चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलाव Bmn निउज चेनेल खौरां बिजोंनि गाहाय मावख'खौ दिनै बेखेवबाय। बे हाबाफारियावनो बिटिआरनि रन्जित बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। निउज मिडियाफ्रा आवगायबोनांगौ। कम्पिटिसन जालायोब्लासो फोसावलायनायावहाय माने मा होनो पजिटिभलि जोङो आवगायलांनो हायोब्लासो समाजाबो आवगायलांनो हागोन। दा जोंनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मुङाव जा बानिजों बर'नि आवगायलांनाय जा बिथिं बेखौ जोंनो होलांबाय। बेफोरखौ गुबुन समाजनि, गुबुन अख्रांनि बा गुबुन हालामनि मानसिफोरनो फोरमायनो थाङोब्ला जोङो खुगाजों खुगा फोरमायनाया सम्भब नङा। बेखौ स्पेसियेलि जोङो निउज मिडिया पर्टेलफोरनि गेजेरजोंसो जोङो फोसावनो हायो। दिनै आसामिस समाजा, बाङालि समाजा जौगानायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना गावसिनि राव, हारिमु, थुनलाइ, आसारखान्थिखौ इलेक्ट्रनिक मिडिया, पेपार मिडिया, पर्टेल मिडियाफोरनि गेजेरजों बिराद गोजौसिम लांनो हाबाय। जोंबो मोनसे जौगानाय हारि होननानै दिनै मुलुगजों सिनायजानो मोनथिजायोब्लाबो नंगुबैयै जोंनि आसारखान्थि, राव, हारिमु, थुनलाइया माबायदि थासारियाव दङ बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो प्लेटफर्म मोना। जायनि जाहोनाव जोङो जुदिअ बर'नि गेजेरावहाय पेपार मिडियाया खोब खम आरो इलेक्ट्रनिक मिडियाबो खोब खम, खिन्थु पर्टेल मिडिया जोंनियाव बिराद मोजां आवगायबोगासिनो दङ। जों बेखौ पजिटिभलि गोबानानै लानो आवगायनांगोन। अब्लाबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों। जोंहा पलिटिकेलि कनफ्लिक्ट थायो। UPPL दोलो हिसाबै हाग्रामानि BPF दोलोजों जोंहा पलिटिकेल कनफ्लिक्ट थाखागोन। दिस इज दा पलिटिकेल कनफ्लिक्ट, नट हिउमेन कनफ्लिक्ट। फारसेथिं जोंनि बर' हारिया गुबुन गुबुन धोरोम लानाय, धोरोमखौ गोबानानै लानाय मोनसे गेदेर हारि। बावहाय बाथौआ जोंनि बर'नि गुदि धोरोम। बाथौआबो आरो गुबुन गुबुन दालाइ आफाद धोरोम जाबावबाय। ब्रह्मआबो जोंनि बर'नि धोरोम। सतसंगि, कृष्णगुरु, ख्रिस्टियान, जों गुबुन गुबुन धोरोमखौ एक्सेप्ट खालामनाय बा गोबानानै लानाय जोंनि बर' हारि। खिन्थु जोङो धोरोमाव आलादा आलादाबाबो बर' हारिया राव, हारिमु, थुनलाइयाव जेब्लायबो इउनाइट। ओंखायनो बे इउनाइटेड मोनसे हारिखौ, गेरेमसा मोनसे हारिखौ गेरेमसासिन, गुवारसिन, माने एखे सान्थौ गोनांसिन जों फोरमायनो थाङोब्ला जोंनि मिडियाया, पर्टेल मिडियाफ्रा मैखोमै बाहागो लानांगोन आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेराव जा माने गनायथावै माखासे गथ'फ्रा, माने सानस'नो हायै गथ'फ्रा जे गाज्रि राव बाहायलायनानै जोंनि बर' हारिखौ एखेबारे सोदोमस्रि गैयै, माने सिभिलाइज नङै मोनसे हारि होननानै सिनायथि होनो थांगासिनो दङ। बेफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायलायनायनि थ्रुयैदि फोजोबनायनि दायित्वखौ नोंथांमोना लानांगोन, बेखौ आं बेक्तिगत भाबै खावलायनाय थाबाय। सार, बबे बिथिङाव गुबैयै हाबा मावनांगौ होननानै सानो सार? आंनि साननाया पलिटिकेलिथ' आं मोनसे प्रिन्सिपालाव थागोन, नोंथाङा मोनसे प्रिन्सिपालाव थागोन, सोरबा सासेया मोनसे प्रिन्सिपालाव थागोन। दिस इज आनादार मेटार। खिन्थु जोंनि मेइन मावनांगौआ जादों राव, हारिमु, थुनलाइ आरो आसारखान्थि। नोंथाङा जेसेबां पलिटिक्स गेलेया मानो, इउ आर प्लेयिं पलिटिक्स फर दा बर' नेसन अनलि। नोंथाङा जिखि मावा, दिनै बर' हारिखौ लानानैसो UPPL दोलो, BTCनि जाति जनगोष्ठीखौ लानानैसो UPPL दोलो, थिग बिदिनो BPF दोलोआबो बिदिनो। थारमाने जोंनि BTCआव थानाय 35 लाख बर'जों लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठीखौ लानानैसो जोङो दिनै राजखान्थि खालामदों। बेवहाय जोंहा गुबुन इसु थाया। गतिके जोंनि जा राजखान्थि, बे राजखान्थिया राव, हारिमु, थुनलाइजों जथेस्थ' सोमोन्दो दङ। मानोना बर' राव, हारिमु, थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखायसो जोङो राजखान्थि हान्जाखौ दादोंमोन। खिन्थु पेरेलेलि जोंनि साननाया सान्थि गायसननो हायोब्लासो जौगाथायखौ लाबोनो हायो। जौगाथाय फैबासो मोनसे हारिया गासैबो बिथिङावहाय जोङो दावगालांनो हायो। बेनिखायनो जोंनि साननाय हनाया गिबियाव राव, हारिमु, थुनलाइ, आसारखान्थि, बेखौ जों जौगाहोनांगोन। नैथियाव जोङो इक'नमिक सिस्टेमखौ माबायदि जोङो स्ट्रं खालामनो हागोन, बेखौ नोंथांमोना मेइन भुमिका लानांगौ। दा जेरै हमनानै ला
जोंनि बिटिसि सरकारा मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आगुनि माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा गोबां हाखौ हा लानायखौ जों गाज्रि मोनाखै, साहा बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै, राबार बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै, खिन्थु मा खारनाव 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फ्राय 1.5 लाख बिगानिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा दिनै गिदिर गिदिर बागान गायसनसेयावबो